गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगानि 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 3 आरो 4 जानुवारियाव खुंफुंनो थाखाय मावखुलि लाबाय आरो जथुम्मानि गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय गाहाय खुन्थियाखौ आरज गाबनानै गाहाय सायनासालिखौ गायसननाय जायो। दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनानै होयो खुंगा 20थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जानो गोनां जथुम्मा एबा खुंफुं आफादनि गाहाय नेहाथारि दैमु बर' आफादखौ सामलायो। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय बालाबारि औगुरि हालामनि बरकुसला एमबि फरायसालि आरो बिहुराम बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंगा 20थि गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जथुम्माखौ खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। दिनैनि बे गिबि हाबाफारि महरै गाहाय सायनासालिनि गाहाय खुन्थियाखौ गायसननानै होयो सानजा बाक्सा जिल्लानि बारग' आफादगिरि हरेन्द्रनाथ बर' बिथाङा। खुन्थियाखौ गायसनखांनायनि उनाव बर'नि गुबै धोरोम बाथौनि नेमखान्थि बादियै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। गरेस्वर बियाब बाथौ गौथुमनि जितु 20थि बोसोरसालिया जथुम्माखौ जितु बालाबारि ओनसोलाव खुंनो थांगासिनो बेनि सायाव नंगौ जों गिबियाव बयनिसिमबो गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों दिनै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमभि फरायसालिनि नैबे गेवलां फोथार औगुरि आरो बालाबारि बे औगुरि आरो बालाबारिनि नैबे गेवलां फोथाराव जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो जोंनि गौथुमनि गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै 58टा सुपा बे 58टा सुपाखौ लानानै दा जोंनि धोरोमारि सांग्रांथि मेल जोंनि बर' हारिनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ फोसाबनायाव फेहेरनायाव फोगोमनायाव जोङो खौसेथिनि गेजेरजों अननायनि गेजेरजों निमाहानि गोसो लानानै जोङो दिनै गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमनि खामानि मावबोगासिनो दङ। दा बे लेखायै जोङो जिहेथु जोंनि फैबाय थानाय गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा 20थि बोसोरसालिया जथुम्मा बियो टार्मिनेटिं सेसन थाब जोंनि गोजाम आफादखौ सिफायनानै जों गोदान आफादखौ दानाय जागोन। दा बे लेखायैनो जोङो फैगौ जानुवारिनि 3 आरो 4 खालार शुक्रबार आरो रबिबार बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो नैबे बिहुराम बर' गोजौ फरायसालि आरो बरकुसला एमभि फरायसालिनि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै जों खुंनो थांगासिनो दङ। दा नैबे निउस पर्टेलनि गेजेरजों जों नोंथांमोन बयनिसिमबो खावलायनाय जाहाथे बेवहाय जोंनि गौथुमनि बेन्दोङाव थानाय गासै 58टा सुपाया जाहाथे बेयावहाय बाहागो लायो जों बेखौ खावलायगोन। दा ओंखायनो बेनि प्रसेस दा जोंनि गामि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि गामि सामलाय आफादनिनो जोंहा मोनफ्रोमबो गामि दफानि गोथार बाथौ थानसालिनि दौरि दौसि बावगिरि बिथांमोनखौबो लानानै लोगोसेयैनो मोनफ्रोमबो गामि दफानि माइनाव आफादनि जोंहा आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो लानानै जों बे बोसोरसालिया जथुम्माखौ जा एवारनेस माने सांग्रांथि मेल बेखौ जों खुब खम समनि गेजेराव जोङो खुंनो थांगासिनो दङ। ओमफ्राय बे हाबाफारियाव जोङो
गिबि सानखालि थामहिनबा जोंहा 3 जानुवारि शनिबार खालार बै सानखालि जोङो जोंनि गोनांथार आयदा जोंनि फैबाय थानाय जोंनि गौथुमनि सिङाव जा युथ स्पिरिट लाइमोन आरो सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ लानानै धोरोमारि बिथिङाव सांग्रांथि लाबोनायजों लोगोसेयैनो सोलोंथाइ बिथिङाव गोनांथार आयदा लानानै जोङो बे लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ लानानै जोङो गिबि हाबाफारि होननांगोन बेखौ सेमिनार सावरायमेल जोङो बेवहाय खुंनो थाखाय जोङो थामथिम खालामनाय जादों। दा बेनि उनावनो जोङो बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो मोनाबिलि समाव मोनारोम समाव जों गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा डेलिगेट सेसन बे डेलिगेट सेसनखौबो जों बेवहाय जिरायनाय जागोन। दा बे जाबाय जोंनि गिबि साननि गिबि हाबाफारि। दा बेनि नखानायै जोंहा 4 खालार जानुवारिनि 4 खालार रबिबार सानाव फुंबिलियाव धोरोमारि फिरफिला बिल होनाय बे गिबि हाबाफारि जागोन। बे जोबनाय लोगो लोगो जोङो रुंसारिफोरनिसिम बिबार बावनाय गोथैसि बावनाय बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनाय जागोन। बेनि उनावनो जोङो गौमा आर'ज बेवहायबो जोङो गासै 58टा सुपानि रायजो राजाफोरखौ लानानै बाथौसा बिथांमोनखौ लानानै जोङो गौमा आर'जखौ बे नैबे गेवलां फोथारावनो जोङो खालामनाय जागोन। बे जाबाय जोंनि थामथि हाबाफारि जागोन। बेनि उनाव जोङो अपेन सेसन गेवलां मेलखौ दैदेनलांनो थाखाय आखायाव लानाय जागोन। बे गेवलां मेलाव सोरबा दुलाराय बाथौ गौथुम दा बेखौ जोङो बानजाय आफादजों लोगोसेनो जोंनि बियाब गौथुमजों सावरायगासिनो दङ। माखासे हाबाफारिफ्रा जों प्रसेस खालामगासिनो दङ। दा बेवहाय बे हाबाफारियाव जोङो माखासे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लोगोसेनो जोंनि जिल्ला आफादनि लाइमोन माइनाव बिदिनो गुबै आफादनि आलासिफोरखौ लिंहरनानै जों सिन्था सरसा खालामदों। आरो लोगोसेयैनो बेवहाय जिहेथु गरेस्वर समस्ति हिसाबै नङा होनब्ला जोंहा नायोब्ला जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव बड'लेण्ड BTCनि माखासे जों आलासिफोरखौबो जों लिंहरनायनि माने सिन्था सरसा खालामदों। आरो लोगोसेयैनो जोङो स्टेट नङा होनब्ला बे आसामनिबो जोङो माने आसाम गभर्नमेन्टनिबो जोङो माखासे दैदेनगिरि आलासि बिथांफोरखौ जोङो लिंनायनि सिन्था सरसा खालामगासिनो दङ। दा बेखिनियानो।